जायफोर फरायसाफोरा इन्डियान आर्मी, एयार फोर्स, नेभि बायदियाव अफिसार रेंकआव साख्रि मावनो गोसो, लिउटेनेन्ट, केप्टेन, मेजर, जेनेरेल, फ्लाइं अफिसार बायदि जानो गोसो, बिथांमोना RIMC, NDA, IMA नि सोमोन्दै मिथिना लानाया गोनां। साननैसो सिगां खौरां बिलाइ, खौरां बिजोंफोराव नुनो मोन्दों उदालगुरिनि मिस क्रिस्पिता प्रधानआ RIMC आव एडमिसन मोनबाय। क्रिस्पिता प्रधानआ RIMC आव एडमिसन मोननाय आसामनि गिबि हिन्जावसा सुबुं जानो हाबाय। बिथांनि RIMC आव एडमिसन मोननाया आसामनि फारसे जोबोर गोग्गानाय लाबोदों। नाथाय नोंथांमोना मिन्थिगौना बे RIMC आ मा? गोबां फरायसाफ्रा बे RIMC आव मानो फरायनो लुबैयो? बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ मानो बेयाव सोलोंथाइ होनो नाजायो? थारैनो बेयाव फरायनायनि मुलाम्फाया मा? दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासिखौबो मिथिनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट, नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि बे बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक, कमेन्ट खालाम आरो फरायसाफोरजों लोगोसे गार्जेनफोरनोबो शेयार खालाम, जाहाथे बेनि सोमोन्दै फरायसा आरो गार्जेनफोराबो मिथिना लानो हायो। RIMC आ जादों भारतनि गंसे टप मिलिटारि स्कुल एबा डिफेन्स स्कुल। RIMC नि फुल फर्मआ राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेज। बेयो उत्तराखन्डनि देहरादूनआव दङ। 1922 मायथाइयाव बेखौ गायसननाय जादोंमोन। गिबियाव बेखौ प्रिन्स अफ वेल्स रयेल इन्डियान मिलिटारि कलेज मुङै मिथिनाय जायोमोन। नाथाय 1947 मायथाइनि उनाव बेखौ रिनेम खालामनानै बेनि मुंखौ RIMC थामहिनबा राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेज मुं दोननाय जायो। बे RIMC आव क्लास 8 निफ्राय क्लास 12 सिम फरायनो हायो एबा सोलोंथाइ लानो हायो। बेवहाय फरायसाफोरखौ कारिकुलाम फोरोंथाइजों लोगोसे भारतनि रैखाथि खान्थिनि सोमोन्दै सोलोंथाइ होयो। बेवहाय थाखोनि आयदाजों लोगोसे फिजिकेल ट्रेनिं, हर्स राइडिं, राइफल शुटिं, स्पर्ट्स बायदि बायदिनि फोरोंथाइ होयो आरो बेबायदिनि गेजेरजों फरायसाफोरखौ एकाडेमिकेलि, फिजिकेलि आरो मेन्टेलि फिट खालामो, जाहाथे इयुनाव फरायसाफोरा NDA, INA, IMA बायदियाव जयेन जानानै आर्म फोर्सनि अफिसार, लिउटेनेन्ट, केप्टेन, जेनेरेल बायदि बायदि जाहैनो हायो। गुसुङै बुंनो थाङोब्ला RIMC राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजआ फरायसाफोरखौ भारतनि आर्म फोर्सनि थाखाय थियारि खालामग्रा गंसे फरायसालि होननानै जों बुंनो हायो। RIMC आव 12 थाखोसिम फरायखांनायनि उनाव बिजाथिफोरा UPSC आ खुंनाय NDA एग्जामखौ होयो। बोसोरफ्रोमबो RIMC आव फरायनाय गोबां बिजाथिफोरा NDA एग्जामखौ गोरलैयैनो उथ्रिनो हायो, टप खालामनो हायो, मानोना बेवहाय NDA आनजादनि थाखाय फरायसाफोरखौ थियारि खालामो एबा प्रिपारेसन खालामनाय जायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन RIMC राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव सोर एडमिसन लानो हायो। लोगोफोर, राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव थाखो 8 निफ्राय थाखो 12 सिम, क्लास 8 निफ्राय क्लास 12 सिम दङ। थाखो 8 क्लास 8 निफ्राय एडमिसन लानो हायो। बेवहाय एडमिसन लानो थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया क्लास 7 थाखो 7 पास जानाय जानांगोन, नङाबा थाखो 7 आव फरायफुनाय फरायसाब्लाबो जायो, एडमिसन लानो हायो। फरायसा एबा बिजाथिनि बैसोआ 11 खावसे बोसोर 11.5 इयार्स आरो 13 बोसोर 13 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन। 11.5 इयार्सनिफ्राय 13 इयार्सनि गेजेरनि फरायसाफ्रासो RIMC आव एडमिसन मोनगोन एबा एडमिसन लानो हायो। राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव एडमिसन मोननाया गोरलै नङा। बेवहाय एडमिसन मोननोब्ला गिबियाव इन्ट्रेन्स एग्जाम होनानै पास जानांगौ। इन्ट्रेन्स एग्जामाव पास जाब्लासो RIMC आव एडमिसन मोननो हायो। बेनि एन्ट्रेन्स एग्जामा मोनथाम खोलोबाव जायो। फार्स्टआव रिटेन एग्जाम। रिटेन एग्जामाव इंलिश, मेथ्स आरो जेनेरेल नलेज साबजेक्टनिफ्राय सोंथि फैयो। इंलिशनिफ्राय 125 मार्क्स 125 मार्क्स, मेथ्सनिफ्राय 200 मार्क्स, जेनेरेल नलेजनिफ्राय 75 मार्क्सनि कुइसन फैयो। गासै 400 मार्क्सनि जायो रिटेन एग्जामा। रिटेनाव पास जायोब्ला बिजाथिया भाइभा होनांगौ। भाइभायाव गासै 50 नम्बर थायो। भाइभायाव पास जायोब्ला फरायसा एबा बिजाथिखौ मेडिकेल टेस्ट लानाय जायो। मेडिकेल टेस्टआव सासे बिजाथिनि देहाया राफोद नंगौना नङा, फिजिकेलि मेन्टेलि फिट नंगौना नङा बेखौ नायनाय जायो। बिजाथिया मेडिकेल टेस्टआव पास जायोब्लासो RIMC आव एडमिसन मोनो। सर्टलि फार्स्टआव रिटेन टेस्ट, बेनि उनाव भाइभा आरो लास्ट मेडिकेल टेस्ट, बेनि उनावसो एडमिसन। RIMC नि एन्ट्रेन्स एग्जामनि सेन्टारफोरा बांसिनानो स्टेटनि केपिटेल सिटिफोराव जायो। जोंनि आसामाव बे RIMC एन्ट्रेन्स एग्जामा गुवाहाटीआव जायो। गुवाहाटीनि बबेयाव जागोन बेखौ जेब्ला एडमिट कार्ड होयो अब्लासो मिथिना मोनो। नोंथांमोना मिथिनो हाबाय RIMC बेनि एन्ट्रेन्स एग्जाम आरो एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सोमोन्दै। नाथाय एन्ट्रेन्स एग्जामखौ माबोरै एप्लाइ खालामगोन, प्रसेसा माबायदि, बेखौबो एसे मिथिनानै लादो। RIMC नि एन्ट्रेन्स एग्जामनि एप्लाइआ अनलाइनाव जाया, बेखौ अफलाइनावसो एप्लाइ खालामनांगौ जायो। बिजाथिया एप्लिकेसन फर्मखौ मोननो थाखाय वेबसाइट RIMC.gov.in आव थांनानै अनलाइन पेमेन्ट खालामनो नांगोन। जेनेरेल केटेगरिनि बिजाथिफ्रा 600 रां आरो SC/ST केटेगरिनिफ्रा 555,
552 रां पेमेन्ट खालामनो नांगोन। अब्लाना बिजाथिया अरिजिनेल एप्लिकेशन फर्म आरो प्रिभियास इयार कुइसन पेपार बुकलेटजों लोगोसे प्रस्पेक्टासखौ पस्ट अफिस एबा स्पिड पस्टनि दारै मोननो हागोन। थामहिनबा बिथांमोना स्पिड पस्टनि दारै अरिजिनेल एप्लिकेशन फर्मखौ दैथायहरगोन। अरिजिनेल एप्लिकेशन फर्मखौ फिलआप खालामनानै बिजाथिया गासै गोनां जानाय डकुमेन्ट्सफोरखौ स्पिड पस्टनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्टनो दैथायहरनांगोन। आसामनि बिजाथिफ्रा डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेयाव एप्लिकेशन फर्मखौ दैथायहरनांगोन। लोगोसे 2023 नि नटिफिकेशन बायदिब्ला बिजाथिया फिलआप खालामनाय एप्लिकेशन फर्मखौ अनलाइनावबो आपल'ड होनो नांगोन। किन्तु स्पिड पस्टजों दैथायहरनाय अरिजिनेल एप्लिकेशन फर्मनि हार्ड कपिया अफिसाव सम बायदि सहैयाब्ला बेनि एप्लिकेशनखौ रिजेक्ट खालामनाय जायो। जायखिजाया माबा मोनसे कर्स लानोब्ला एबा बबेबा कलेज इनस्टिट्यूशनफोराव फरायनोब्ला बिजाथिफोरा फिसनि बाथ्राखौ मिथिनो जोबोर लुगैयो आरो मिथिना लानायाबो गोनां। RIMC राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव फरायनोब्ला सासे फरायसाया फिस महरै बोसोराव 98,650 रां खरसा जागोन आरो वान टाइम 50,000 सिकिउरिटि मानि होनो नांगोन। एकर्डिं टु 2024 नटिफिकेशन SC ST फोरा बोसोराव 81,850 रां खरसा जागोन। नाथाय मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेबायदि बे RIMC आव फरायनाय फरायसाफोरनो स्टेट गभर्नमेन्टआ बोसोराव गोबां रां स्कलारशिप महरै होयो। जेरै आसामनि 2023 नि फोसावलाय मथे जाय फरायसाया RIMC आव फरायो बे फरायसानो बोसोराव 50,000 रां स्कलारशिप महरै आसाम सरकारा होगोन। जायफोर फरायसाफोरा RIMC आव फरायनो गोसो बिथांमोना बेनि सोमोन्दै बांसिनै मिथिनो थाखाय RIMC.gov.in आव थांनानै माखासे इनफरमेशनखौ मिथिना लानो हागोन।